Antutin. Nunggu BJP आरो UPPL दानलायलायदों होसोलायदों बेखौ जों नुदों दिनै BJP खौ गाखेर माखन होनानै BJP नि दैदेनगिरिखौ दामि दामि आर'नाइ गानहोनानै आमन्त्रण खालामनाय बरायनाया सोर UPPL नङा होमबा नरायं ओरैफै UPPL नङा होमबा बे BJP नि दैदेनगिरिफोरखौ गाखेर माखन होनानै लोंहोनानै बिराद मोजां जायगा होनाया BJP नङा होमबा UPPL नङा होमबा दिनै बे BJP आनो UPPL नि मानसिखौ दिनै दानबाय आथिङाव सोर दानदों BJP नि गावनि लोगोआनो दानाखै होमबा फिथिगम जिबौनो गाखेर होनानै एसेबां मोजां फुजा खालामबाय आर'नाइ होबाय गाखेर होबाय गाखेर माखनफोरखौ दौबाय दा बै दौजानाय जिबौ फिथिगमानो दौग्रा मानसिखौ सौबाय दाया सोरनि मालिकखौ सौआखै होमबा दाया सोरनि आदै UPPL नि नङा होमबा दा जादों नाथाय जानाङा आं बेखौ बुंदों मानसिनि जिबन जानाङा नरे दिनै आं बेखौनो बुंबाय थादों जायगाखौ सोर होखो सोर दिनै दानजाखो दानग्राखौ सोर लाबोखो आं दिनै बेखौसो बुंबाय थादों जोंहा दिनै UPPL नि BJP नि दैदेनगिरिफ्रा 15 जन 20 जन जयनिं होनायखौ जों नुगासिनो दङ नाथाय जोङो 50 जननि गोजौआव जों जइन होयो 100 जननि गोजौआव जइन होयो बेनिखायनो जों दिनै चेलेन्ज खालामदों नोंसोर 100 जन जइन हो जों 500 जन जइन होगोन नोंसोर 50 जन जइन हो जोङो 250 जन जइन होगोन पार्थक्यआ बेनो फारागा बेनो दिनै रायजोआ जोंखौ आखायाव हमनानै गावसोरनो फन खालामनानै बे रायजोआ लिंहराखै जोंथ' प्रग्राम खालामाखै रायजोआसो लिंहरदों गुर UPPL जागा बियो गुर UPPL होनाय जागा नाथाय जों दिनै बेयाव जायगा मोनदों जोंखौ निमन्त्रण खालामदों आरो इलेक्सनाव फैबावाखैसो बे जुलाइ दाननि उनाव लैहोर लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन आदैमोन नोंसोर धैर्य हम BTC बासाव प्रमद बर' हाथाव एखेबारे बेखौ जों नांथारगोन जै जों प्रमद बर'खौ बे BTC निफ्राय बिदाय होआ जोंनि BTC आ रैखा गैया बेखौ प्रमद बर' बिथाङा मिथिगौ UPPL दैदेनगिरिया मिथिगौ BTC आबो मिथिगौ नाथाय दिनै BJP खौ दिनै UPPL आ लाना फैना गावसोरनो दानजादों गावसोरनो दिनै प्रतारना खालामजादों जोंहा बुंनांगौ मा दं जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया मोजाङै था मोजाङै इलेक्सन खालामलायबानो जाबाय लोगो लालायबानो जाबाय जमा था ना एक्सट्रा गेलेयो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया